फ्रेंड्स बेखिनियाव नोंथांमोननो मोननैसो स्कुलनि फोरोंगिरिफोरनि नाम लानो नागिरदों। जानो हागौ बे नोंथांनि स्कुलनिबो जानो हागौ, नोंथांमोना दुखु दामोन। बे जाहैबाय जोंनि आसाम सरकारा फोसावनाय मोनसे लिस्ट। बे लिस्ट बादियै जायफोर फोरोंगिरिफोरा फोरोंगिरि मावखानानैनो थामहिनबा सरकारि फरायसालिनि फोरोंगिरि मावखानानैनो LIC एजेन्टबो मावो एबा जार्नेलिज्म बा सांबादिक खौरांगिरि हिसाबैबो खामानि मावो, बा बेबायदि गुबुन गुबुन जायफोर सुबुंफोरा फोरोंगिरिनि अनगाबो खामानि मावबावो, रां आरजिनाय माखासे बेबायदि खामानि मावबावो, बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोर गाज्रि दिन होननानै आं बुंगोन। आरो माखासे फोरोंगिरिफोरनि नाम लिस्ट आं नुनो मोनदों। जेनेरेलि सरकारा बा एसेगा मोनसे लिस्ट खालामदों। बे लिस्ट हिसाबै बे लिस्टआ फैदों काहिलिपारानिफ्राय, डाइरेक्टर अफिसनिफ्राय फैदों बे लिस्टआ। आरो बे लिस्टआव माखासे फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि नामखौ आं नुनो मोनदों। आरो बे लिस्टखौ आं नोंथांमोननो होआ, नाथाय आं बुंनानै होगोन। लिस्टखौ आं नोंथांमोननो श' खालामा, नाथाय नोंथांमोननो आं नामफोरखौ बुंगोन, बबे फरायसालिनि सोर फोरोंगिरि बिनि नामखौ आं नोंथांमोननो बुंगोन। बे हिसाबै जाखिनि नाम दं सानैसोनि नामखौ आं नोंथांमोननो बुंनो नाजादों। बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो कामरुप डिस्ट्रिक्टनि सानै नवज्योति चक्रवर्ती रङियानि, आरो बेबायदिनो अरुण चन्द्र कलिता पुथिमारिनि, दीपांकर चक्रवर्ती तामुलपुर गार्ल्स हाई स्कुल, अरुण चन्द्र बर गरेश्वर हायर सेकेन्डारि स्कुल, धनेश्वर बसुमतारी मागुरमारी, लहित चन्द्र कलिता देवलकुसि हायर सेकेन्डारि स्कुल, गान्धीबारि हाई स्कुलनि धीरेन चौधरी, आरो लटिबारि हाई स्कुलनि जयन्त नारायण कौर, आरो बटियामारि हाई स्कुलनि मुकुल राजबंशी, बेबायदिनो दांबाव BM हाई स्कुलनिफ्राय नलिनी कुमार दास आरो मोहम्मद चौधरी। गोबां बेबायदि फोरोंगिरिफोरनि नाम दंबावो जायखौ फोसावथ'वाखै बा फोसावनायनि लामायाव। आरो बेबायदि बिथांमोना फोरोंगिरिनि बादैबो LIC एजेन्ट हिसाबैबो खामानि मावबोदों। आरो गिबियावनो सरकारा बुंबोबाय थादों, आरो मोनसे समाव नोंथांमोना जानांगौ मिथिगौ बे बाथ्राखौ, जेब्ला हिमन्त बिश्व शर्मा सारा सोलोंथाइ मन्त्रि जादोंमोन, बै समनिफ्रायनो बे बाथ्राखौ बिथाङा बुंबोबाय थादोंमोन। नाथाय एसेबां गोबावनि उनाव बिथाङा चिफ मिनिस्टार जानायनि उनावसो दिनै जों एक्सनखौ नुनो मोन्दों। प्राय 10 बोसोरनि उनाव एक्सनखौ नुनो मोन्दों होनबाबो गोरोन्थि गैया। आं मोनसेल' बाथ्राखौ बुंगोन, गासैनिबो थाखाय गाज्रि दिन फैयो। दिनै फोरोंगिरि नाथाय LIC एजेन्टबो मावो, बिसोरनि थाखाय गाज्रि दिन होननानै आं बुंगोन। मानो होनोबा बिथांमोना मोननै मोनथाम लामायै रां आरजिदोंमोन, आरो बे रां आरजिनायाव सरकारनि गाज्रि नोजोरा दिनै गोलैबाय होननानै आं बुंगोन। सरकारनि बुंनाय बेबायदि गुबुन गुबुन खामानियाव बेस्थ' थानायनि थाखायनो फोरोंगिरिफोरा फरायसाफोरखौ जाबायदि सोलोंथाइ होनांगौ बेबायदि होनो हाया। मात्र रां आरजिनायथिं गोसो होयो, LIC एजेन्सिथिं गोसो होयो, नाथाय स्कुलाव मा जादों जाया बेजों लोब्बा गैया। जास्ट सिगनेसार खालामनो फैयो, दरमाल' लायो, गोसो होनानै क्लास खालामा, बेबायदि सरकारनि बुंनाय। नाथाय मा नोंथांमोना बेबायदि लिस्ट फोसावनायखौ मोजां सानदों? नोंथांमोना गाज्रि सानदों ना मोजां सानदों? मोजां जादों ना गाज्रि जादों सरकारनि बेबायदि फोसावनाया? नोंथांमोना कमेन्टआव लिर। फिन नोंथांमोना नामफोरखौ बुंनानै होनि। नवज्योति चक्रवर्ती रङियानि बिथाङा, अरुण चन्द्र कलिता पुथिमारी जवाहरलाल नेहरू हाई स्कुलनि फोरोंगिरि, दीपांकर चक्रवर्ती तामुलपुर गार्ल्स हाई स्कुलनि फोरोंगिरि, अरुण चन्द्र बर गरेश्वर हायर सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि, धनेश्वर बसुमतारी मागुरमारी कालपानि हाई स्कुलनि फोरोंगिरि, लहित चन्द्र कलिता देवलकुसि हायर सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि, गान्धीबारि हाई स्कुलनिफ्राय धीरेन चौधरी, लटिबारि हाई स्कुलनिफ्राय जयन्त नारायण कौर, बटियामारि हाई स्कुलनिफ्राय मुकुल राजबंशी, नलिनी कुमार दास बिथाङा दांबाव BM हाई स्कुलनिफ्राय, आरो सासेबाव मोहम्मद चौधरी, बिथाङा बबे स्कुलनि आं मिथिया, नाथाय बिथाङाबो बाक्सानिफ्रायनो, बिथांनि नामखौबो माने फोसावनाय जादों। बेखिनि फोरोंगिरिनि फारसे मोनसे लाइजाम फैदों डाइरेक्टर अफिसनिफ्राय, वार्निं फैदों, जोबोर मोनसे गाज्रि कन्डिसनजों मोगा मोगि जानो थांगासिनो दं, बेबायदि टाइपनि मोनसे वार्निं फैदों। बेखौबो आं नोंथांमोननो होआ, बेफोर लिस्टखौ नोंथांमोननो होआ। जानो हागौ नोंथांमोना दसे उनाव गासैबो मोनजोबसिगोन, बेखौ दिनै बे भाइरेल जाखासिगोन बे निउसआ, नङा होमबा? स' बिदिब्ला नोंथांमोना मा सानो? जुदि फोरोंगिरि जानोबा अनलि फोरोंगिरिखौ गोसो हो, गथ'खौ मोजां खालाम, मोजां फोरों, बे जाबाय सरकारनि बुंनाय। नाथाय बेबायदि सरकारनि बाथ्राफोरखौथ' गोबां मानसियानो मानिया, आरो मानियाबादि सानसे समाव खैफोदबो जानो हागौ, बिनि फिथाइ होननानै आं बुंगोन। बेखौ नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। आं रावनिबो इनायखौ सानाखै, जास्ट नोंथांमोना लिस्टखौ होदों।